पुलियानो जत त्रिपुरा हास्ते तंनाय जत त्रिपुरा सरकना पुलियानो खाखाहाम हमजों या पारे दिनै किजिसा आं मीडिया रखने बिसिंति कप साननांगौ जमाने हायसे सिनि त्रिपुरा हास्तेनि जे सिनि 184 जना राजानि बंशधर ताबुंनाय सिनि पाइथाकनि राजा हनै सिनि जाकनाय महाराज प्रदुत किशोरनि वानसुकमा काहां वानसुगै जे बुस्कां 30 तारिखो त्रिपुरा सरकनि बागै कायसा केंद्र सरकारनो साबदनानै केंद्र सरकारनो प्रेसार होनानै बागै जे कायसा 30 तारिखो त्रिपुरा सरकनो तै कायसा स्ट्राइक हेके बन दागजाक माने ओ बन एडीसी एरियानि बिसिङाव जारा सिनि त्रिपुरा सातंनाय हेके त्रिपुरा हास्ते तंनाय जत त्रिपुरा सरकनो आं अनो कहिनो नजों सिनि 30 तारिखनि जे बन जों सक्सेस मा खालायनाय तामनि बागै सक्सेस खालायनो नांगौ हंके कखायसे जों त्रिपुरा हास्तेव आंचलिक दल आसायमानि गोबां मा दफानो मोथांनानि बागै आन्दोलन खायखा फेवा गोबां मा दफानो सामुंखाया आंहा कखनो साया फेवा जेटा चिनि ओ त्रिपुरा सरकनि बागै अरानि पारमेन्ट टंथाय टंनानि अमरियावै टंनानि आबोनि बागै जों केबनि बखाक्तिबोनो जों सलुशन माया अबोनि बागै जों महाराज प्रदुत किशोरनि नेतृत्व त्रिपुरा मत हाखावै ताबो प्राय 3 बছর ओ 3 बছর माथाव ओ 3 बছर माथाय जों ताबो जे महाराजनि एक्टिविटीज महाराजनि सामोननोबो जों सारा त्रिपुरानि त्रिपुरा सरक बेलायखि बराय खैनानै हेके बलाय जाकनानै जों कप तावमानि तामनि बागै हंखाय त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सरक जे तंनाय रखम बिथिङाव जों दिल्ली थां गोबां बरफ आन्दोलन खालायो होनबाना अमहायके केंद्र सरकारनि मिनिस्टार बाय असो क्लुजार क्लुजेस नै कक सायमननाय ताबो सरकार केबो गलैतो अबनि बागै महाराज हाजा ताबो सरकारा ओ त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सरकनो प्रचारजा अब कोनो पार्टिया अब कोनो राजनीतिक में खेलाया अब त्रिपुरा सरकने जेटा पार्मेन्ट टंनै कमरियावै टंनानि आबनो तैसे जे मुंसे त्रिपुरा सरकने सलुशन माननाय खालायनाय अब हिना तैनो जों जे महाराज नासो राजनीतिक खाबारा तांदो खा कलके सामुंखायदो 10 बছर कक्रुजा गोबां आंचलिक खैयै गोबां नेशनल पार्टी खायजों प्राय 75 बছरहाय पारङै थांमानि गरेव जों अमहायके जों कुनु मुंसाबन मायाखै दंजोंमानि जों एडिशनल खालायथाय मुंसाबन सिनि त्रिपुरा सरकनो कुनु अस्थायी सिनि कुनु माया दंमानि फेयाबा ताबो महाराज नासिंदो किसा मुंसा माननाय खाकलक उन्दै नै महाराज गोसार दं मोजाङाव 30 तारिखनि बन माननानै केंद्र सरकारनो प्रेसाराइज होनानै केंद्र सरकारनो जों आवजागाव त्रिपुरा सरक ताबो थानसा दं बाक्सा दं नै फुनुकनानि बागैसे अब कोनो राजनीतिक नासिगावै कोनो जात धर्म नासिगावै जों आवजागाव सिनो त्रिपुरा 19 दफा जेटा सिनि जात दंमोन जों थानसा बाक्सा फायदे होनैनो आं दिनै नरकमा खाकाहाम हमजों यापरे
पीसफुल एके जों शांति खालायै जे आंदोलन जों रेलवे तै हाईवे रूट ब्लकेट खालायनाय आ जागायाव जों 29 तारिखनि सिमैनो जों तियारंनि दंनाय कोनो दफा कोनो पार्टी केबेंखौनो आ जराव जों बेरा सोलाय हाबनाय आरो चिनि राइट चिनि कन्डिशनल सल्यूशन माननायनि बागै जों केंद्र सरकारनो प्रेसाराइज होयै महाराज प्रेसाराइज बिथांमोन जागायाव जों आ जागायाव चिनि गोबां भारतनो थुलुंगानाङै भारतनो जतन उपाव फायदि बाक्साखाय जों जतना 30 तारिखनि एडिसी एरिया स्ट्राइक जों सक्सेस खालायनाय हामबाय।